भैरबकुंड समस्तिया माने भूटान बर्डाराव बा हाजो जिं जिं थानाय मोनसे समस्तिखाय बेयाव मैदेरनिबो गोबांथार जेंनाफोरखौ रायजो राजाफोरा मोनबोदों जिउ फोजोबना लानो गोनां जादों मैदेरजों गाथारजादों बेबायदि समस्याफोरखौबो समाधान खालामनानै होनो हायाखै नैबे 20 बोसोराव जायफोरा सरकार सलायबोबाय बीजेपी यूपीपीएल और बीपीएफनि मददगिरिफोरा एपीबीआव हाबदों आरो हाबदों बिसायख'थिया गेजेराव सानथामल' दंसै बे समावनो रायजो राजाफोरा गावबा गाव मोजां मोननाय दोलो आरो बिजाथिफोरनो भट होनो थाखाय गाव गावनि मोजां मोननाय दोलोआव हाबदों आरो हाबदों बेबायदिनो 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुराव यूपीपीएल बीजेपी आरो बीपीएफनि सा 35 मददगिरिफोरा एपीबी दोलोआव आखाइ हमफैदों फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव एपीबी दोलोनि भैरबकुंड बियाबनि बिजाथि बोसोन दैमारिनो भट होनो थाखाय ओंखारबोदों गोदानै हाबफैनाय साफ्रोमखौबो दोलोनि फालिजों खान्थि बायदियै बरायनानै लायो बोसोन दैमारिया जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि आङो भैरबकुंडनि बिजाथि महरै आं थारैनो जोबोद रंजानो हादों जोंनि खामानि दामानि मावनायफ्रा दिनै मोगथां महर मोनलांगासिनो दङ जों जि थांखि आरो बिथांखिफोरखौ जोङो लानानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदोंमोन आरो लोगोसे नैबे भैरबकुंड समस्तियाव आङो बिजाथि महरै सायख'जादों अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डजों जोङो थारैनो आं बुंनो हायो दिनै आं जोबोद रंजानो हादों मानोना रायजो राजाफ्रा दिनै बुजि मोन्दों आरो जों गोसोआव मोनसे फोथायनाय लाखिनानै खामानि मावनो हादों जोंनि इसुनि सायाव समाधान खालामनो नागिरनाय बे मोनफ्रोमबो थांखि आरो बिथांखिखौ रायजो राजाफ्रा बजबदों जायनि थाखाय दिनै जोङो गोदान जोंनि एपीबीआव फेमिलि मेम्बार हिसाबै जों मोनबाय थादों दिनै जों नुदों बीटीसीनि लाइमोनफोरा नैबे 20 बोसोराव माबायदि थांना थाबोनो गोनां जादों जोंहा साख्रि बाख्रिनि आंखाल जादों दिनै जोङो थांना थानो गोब्राब जादों जोंनि ओनसोलाव गोबां लाइमोनफोरा दिनै हाजिरा हुजिरा मावनानै जाबाबो आगोर मोनाखै नैबे 20 बोसोराव आरो बिनि उनाव जों नुदों मुम्बाइ बेंगलुर केरेलाफ्राव थांनानै जोंनि लाइमोनफ्रा थांनानै थानो गोनां जादों बेबायदि समस्याखौ जोङो नैबे 20 बोसोराव जों नुबोखादों बेवहाय दिनै जों सिमां नुदों जोंनि लाइमोनफ्रा जेन जोंनि जायगाफ्रावनो थांनानै थानो हानाय राहा लामाखौ जेन मोनो बिनि थाखाय जों खामानि मावनो नागिरदों दा माबायदि जों खामानि मावबा जोंनि लाइमोनफ्रा जायगायाव थांना थानो हागोन जों नुबाय दिनै बेंगालराव मानो थांदों बिथांमोना कम्पानियाव खामानि मावहैदों केरेलायाव मानो थांदों दिनै बिथांमोना बेयाव खामानि मोननायखाय खामानि मावनो स्कप थानायखाय बेयाव थांदों दिनै जायगा नागारनानै थ' बेबायदि जोङो बीटीसीआव बा बर'लेण्डआव बेबायदि कम्पानिफोर बा स्मल स्केल इन्डास्ट्रिफोर जुदि जोङो बानायनानै होयोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै बेयाव थांनाय नङा मानोना दिनै जोङो मोनथिगौ बीटीसीआव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों मोनथामल' ग्रेडनि साख्रि जोङो होनो हायो बे जाहैबाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड दा दिनै गासैबोथ' साख्रि मावजोबनो हाया दा हमनानै ला जोंहा बेसेबां खालि पस्टआनो 20,000 जुदि खालि पस्ट दङबा 20,000 इउथ्सआसो दिनै साख्रि मोनबाय बाखिया दिनै मा मावनानै थांनानै थागोन दा बेवहाय जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ लाइमोननि भबिसतखौ लानानै मोजां थांखिफोरखौ जों लादों जोंनि लाइमोनफ्रा जोंनि जायगायावनो खामानि मोननानै थांनानै थानो हानाय अबस्थाखौ मोनहोनो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ खामानि मावगोन दुखु गोनां दिनै जोंहा इडुकेसन डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन 20 बोसोराव इडुकेसननि जोङो इएम मोनबोबाय कौटि बाजेट जों इडुकेसनाव नुबाय दिनै मानो दिनै बर' मिडियामनि एलपि स्कुलफ्रा दिनै थैलांखो बे सबसे दुर्भाग्यजनक बा दुखुनि बाथ्रा होननानै जों बुंनांगोन मानोना जोङो बे इडुकेसन डिपार्टमेन्टखौ जों ओरैनो मोनाखै बीटीसीआव जोंनि मुंख्लंफोरनि थै आरो जिउ बावनायजों जों बेखौ मोन्दोंमोन मानो दिनै जोंनि बर' मिडियामनि एलपि स्कुलफ्रा थैलांखो आरो बे मोजां बिदिन्थि नङा दिनै जोंनि मानसिनि अबस्थाया मोनसे लेभेलाव थाबाय थाया बिफाया माहाजोनबा बिसालाया मालाबा गोरिब जायो बै समखौ सिन्था खालाम जुदि बिसालाया गोरिब जायोबा गावनि गथ'खौ बहा फरायहोगोन गामियाव थानाय सरकारि एलपि स्कुला जुदि थैनानै थाबायबा थ' बे नोजोरजों जों जेब्ला नायदों जोङो नुदों दिनै मोनसे खोमसिखौ जे गोरिब न'खरनि गथ'आ सोलोंथाइनिफ्राय गोजानाव थांबाय थादों नैबे 20 बोसोराव जायफोरा सरकार सलायबोबाय बिदिनो जुदि थांबाय थायोब्ला गोरिब न'खरनि फिसाया दिनै सोलोंथाइनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोनखौ जों नुहुरदों बेवहाय दिनै जोङो हसा अर्थ'आव सोलोंथाइखौ जोङो माबायदि खामानि मावोबा फोथांनानै लाखिनो हागोन जों बेबायदि सिन्था खालामनानै खामानि मावगोन दिनै जों नुबाय नैबे 20 बोसोराव बर' मिडियामनि एलपि स्कुलखौ फोथांना लाखिनो PWD बिल्डिंआ खामानि मावदों जायनि थाखाय थैनाय बे एलपि स्कुलफ्रा गांथाम गाहाम पाकानि न' थाबाय खिन्थु सात्र गैलिया बेयाव बाउन्डारि वालबो दोंलायबावो खिन्थु सात्र गैलिया दिनै बेबायदि गोरोन्थिफोरखौनो दिनै जोङो नायबिजिरनानै माबायदि जोङो खामानिफोरखौ मावोबा जोंनि बर' मिडियामनि एलपि स्कुलफ्रा थांनानै थागोन जों बे गासैनि सायाव सिन्था खालामनानै फैबाय थानाय समाव जों खामानि मावनो थियारि जानानै दङ हस्पिटालफ्राव नुयो डक्टर गैया नार्स गैया दिनै जोंहा हेल्थ डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों बेसांखिनिखौथ' खालामनो हानांगौ आं सानो दिनै आरो आं मानो सानो मानोना जों बेयाव कौटि बाजेट नुदों दिनै डिपार्टमेन्ट गैयाबा जों बुंनो हायामोन जाय माने साब सेन्टारफ्राव जाय माने मडेल हस्पिटालफ्राव दिनै डक्टरनि अभाब जानानै दङ नार्सफोरनि अभाब जानानै दङ बेफोर गासैखौ दिनै मावनो इच्छा जुदि थायोब्ला हागौमोन होननानै जों सानो दिनै नैबे 20 बोसोराव जायफोरा सरकार सालायलांबाय बिथांमोना बेफोरबायदि मावनायावबो एसे एलेहुवा जादों माजोंबा दिनै दोरोदना थानानै खामानि मावनायखौसो जों नुदों दिनै बेवहाय जों दिनै सरकाराव फैब्ला बेफोर गासैबायदि माने अभाबफोरखौ
जोङो सुफुंनानै रायजोनो होगोन होननानै जोङो बे समाव जोङो बुंनानै लायो। बे दैसाया गोबाव समनिफ्रायनो दालां गैयि जानानै दङ, मानसिफ्रा गोबां भुगिबोगासिनो दङ। नोंथाङा जि दैमानि बाथ्रा बुंदों बेखौ आंबो दिनै भुगिगासिनो दङ। आङो भैरबकुन्द समस्तिनि बिजाथि जानायखाय बिथिं लास्ट माने भैरबकुन्द समस्तिनि 1.5 प्राइमारि गोग्लैयो होनना बुङो भुल गैया, सान्तिपुर प्राइमारि बेयाव खावसे गोलैयो, बिनिफ्राय बरला प्राइमारि हिसाबै जोङो बेयाव मोननो हादों। दा बेजों थांनायाव जोंहा गोबां उसुबिदा जागासिनो दङ आरो बेनि रायजो राजाफ्रा माबायदि भुगिनांदों बेखौ आं दिनै गम मोनगासिनो दङ। बेवहाय जोङो सरकार जुदि दायोब्ला जों माबायदि राहाजों बे ब्रिजखौ खालामनो हायो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो नाजानानै बेयाव जोङो दालां बानायनायनि बा ब्रिज बानायनायनि जोङो खामानिखौ जों मावगोन। मानसिफ्रा होंगो दोंगो जादों, मा बुंगोन बे समाव? आं बारे बारे बुंबोबाय थादों, रायजो राजाफ्रा जोंखौ मानो अनसायदों, जोंजों लोगोसे समयसा समाधान खालामनायनि मोजां मोनसे थांखिफोरखौ नुदों रायजो राजाफ्रा आरो फोथायनो हादों। दा जोंहा बेयाव दिनै दैनि समस्या दङ भैरबकुन्दआव, लोंनाय दैनि समस्या। दा बे लोंनाय दैनि समस्याखौ जों माबायदि समाधान खालामगोन जों रायजोनि गेजेराव खोन्थादों। आरो BPFनि बिजाथि रिहन दैमारिया 10 बोसोर केबिनेट मिनिस्टारमोन, बिथाङा PHE डिपार्टमेन्टखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन आरो बे डिपार्टमेन्टनि खामानिया गोग्गो दै लोंहोनांगौमोन सुबुंफोरखौ, दिनै दै लोंहोबोआखै 10 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाना थानायनि उनावबो। बेवहाय दिनै बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा रेजेक्ट खालामदों आरो रेजेक्ट खालामनाय व्यक्तिफ्रा बै भटार्सफ्रा जोंजों लोगोसे खारबोनानै जोंजों लोगोसे लोब लोब बाहागो लाफैदों आरो APBनो ट्राकनि सावगारियाव 22 तारिख सेप्तेम्बराव भट होनो रेडि जानानै दङ। आरो बिनि अनगायैबो दिनै गोबांथार समस्याफ्रा जोंनि ओनसोलाव दङ। भैरबकुन्द समस्तिया माने भुटान बर्डाराव बा हाजो जिं जिं थानाय मोनसे समस्तिखाय बेयाव मैदेरनिबो गोबांथार जेंनाफोरखौ रायजो राजाफ्रा मोनबोदों, जिउ फोजोबना लानो गोनां जादों, मैदेरजों गाथारजादों। बेबायदि समस्याफोरखौबो समाधान खालामनानै होनो हायाखै नैबे 20 बोसोर जायफोरा सरकार सलायबोबाय। नाथाय रायजोआ बुजि मोनदों माखासे खम एमाउन्टनि गेजेरजोंनो बेबायदि गाज्रि मोनसे खैफोदखौ जोंनिफ्राय बासायनो हायो, खिन्थु गोसो गैया, मावाखै। बेखौ बुजि मोननानै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ मावगोन होननानै फोथायनानै जोंजों लोगोसे लोब लोब बाहागो लादों आरो 22 तारिख सेप्तेम्बराव गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जोंनो होगोन होननानै जोङो फोथायनो हायो दिनैनि थारिखआव।